हेलौ लोगोफोर आंनि बिलाइ चेनेलाव आंनि गोसो गोरबोजों फिन खेनसेबो बयखौबो बरायहरबाय थ' आसा खालामो नोंथांमोना मोजाङै दं ओमफ्राय आंबो मोजाङै दं लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नै नोंसोरो बेखौ मिथिगोना मिथिया नै एम्फौ जोंनिया मानि बेखौ एम्फौ होनो लोगोफोर ओमफ्राय सोरबा बायदिया एम्फौ लाथा होनो ना जों अनलि एम्फौल' होनो आरोना एम्फौल' होनो जों गवालपारा मानसिफ्रा एम्फौ होनो ओमफ्राय सोरबा सानजारि मानसिफ्रा एम्फौ लाथा होनो आरोना। ओमफ्रायो नै बियो जोंहानि आइजों ओमफ्राय मादैजों लादों आरो बे एम्फौखौहाय ओमफ्राय एम्फौ जखाया जोंहानि आइमोना एम्फौ लाबायानो थाखायो आरोना ओमफ्राय दा बिखौ जोलै सुखांना दोनसिगोनलै आरोना ओमफ्रायो जोलै सुखांनानै बिदिनो फिथोबनिफ्राय सिखिरि ओंखारो ओमफ्राय सिखिरिया बिदै दैयो बिदैनिफ्राय एकदम आसुगुरजों समान समान मानि फिसा ओंखारो आरोना बे फिसानिफ्राय बिदिनो गिदिर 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 जालांबाय आरोना लोगोफोर। ओमफ्रायो लोगोफ्रा सोरबा बायदिया मानि मिथिखायो जानो हागौ ने ओमफ्राय सोरबा बायदिया मिथिया मानि बुहुदानो मिथिया। दाउ नेनांगौ नङाबा दाउआ जि लाय लाय खारो एम्फौखौ दासो ओंखारहांदों नै एम्फौआ बेनिख्रुइ साबसिन जायोमोन ओमफ्रायो मा होनो देग्लाय बारा मोजां जाजायासै बिसोरो नै जि जाखायोमोन बिराद थैदों मा मोनजाखोथाय एम्फौआ नङाबाथ' आयौ सयथि बिलाइखौनो रोगाबाबो रोगानो हाखाया ओरैबायदि माबा जाखायोमोन थैनायखाय बेबायदि एबार बारा माबा मोनाखै बिसोरो खस्थ' मोनाखै। दसे मानि दैमा जिङावहाय सान्दुं सायिसें बिराद गोजांबाय एम्फौखौथ' हमगासिनो ओमफ्रायो थाब थाब हमबाय थाबा ओंखारख'नो हाया एम्फौ गोमोना ओमफ्राय दसे जिरायना लानोसै दायो बुरजा जाबाथाय हमहैसैलाय। दासो ओंखारहांदों नै बिसोरो नै गोमोना गोमो जाखायो मालाय नै बे गोमोन आरोना माने नै बे हासुखांबाथाय खिखांबाथाय गोजौजों दावखोयो आरो नै मानबायगासिनो गोमोना बिसोरो। मैथाजों खोरोरो जानोसै फाजा गोलाव गोलाव एवनानै माइब्रा बिदैजों। आयौ मासे माथो बारा ओंखारासै माने ओंखारगासिगोन हमना दोनजोबसै ओमफ्राय मालाय मासे मानै ओंखारबाय दा ओंखारबाय थासिगोन हमना गालांसै ओरैबा आरो बाथौ आर'जबो दं गामियावहाय। गैला लोगोफोर माने गोमोन ओंखारनाया जोब्बाय आरोना ओमफ्राय दा मासे मानै ओंखारबा मालाय ओंखारबाय थासिगोन ओमफ्राय दा ओंखारगाबाय आरो बियो ओमफ्राय गाबोनसो माबानांसिगोनलाय गैला नै गोथां गोथांसै गुफुर गुफुर नै बिसोरो गोथां गोजा गैला दायो आङो खोबनानै दोनसै नङाबा दाउ जाबाय थागोन ना बिराद दाउआ रोगायो एम्फौखौ ओमफ्राय खोबनानै दोनसै मालाय ओमफ्राय गाबोन आइमोना नायसिगोन आरो आं दा बिलाइयाबो मालाय होलांखाजोबदों नै गासिबो आं माने बे गोमोनखौ हमनानैल' होनांगौ आरो बेयाव ओंखायनो आंहा बारा माबा जायाखै दिनै खस्थ' जायाखै मालाय नै बिलाइ सिलाइ रेडि जालि गासिबो होलांखाजोबदों ओमफ्राय आं दायो एम्फौखौ हमना होबाय आरोना ओमफ्राय जाबाय गैला।